दायो आङो मोनसे जायगायाव थांगासिनो दङ नायलांबाय थादो बेखौ दिनैनि भिडिअ माने ब्लगबो जागोन ओमफ्राय बेखौबो खिथाबाय आरो नोंथांमोननो आं मोनसे जायगायाव थांगासिनो दङ आङो माने बब मार्लि मोनाव थांगोन आरो बब मार्लि जोंहा बर'नि सासे बब मार्लि दं बिसिनाव थांगासिनो मिउजिक होगासिनो दङ जाहैदों बिथाङा दा मम' जानो थांगासिनो आङो दखानावबो मम' जागोन आरोना बिराद गरम मिथिबाय दे बिदिबा नायलांबाय थादो नोंथांमोना थ' नोंथांमोन आं दायो माने बब मार्लि मोनाव थांगासिनो दङ बिराद सान्दुं गोसा मिथिबाय न'आव मा खालामबाय थानो थ' बिदिबा नोंथांमोन बब मार्लिया सोर आं नोंथांमोननो दिनै देखायगासिनो बब मार्लि मिथिबाय दा माने आङो मम' जानो थांगासिनो आरो ओंखामखौनो खहाबा माने ओंखाम जानो गोसो जाया आरोना बारा मम' जानो मोजां मोनो चावमिन जानो मोजां मोनो दायो मम' जानो थांगासिनो आं मोनसे दखानाव थ' नोंथांमोन आं दायो मम' दखानाव मोनफैबाय आरोना बाइकखौ बेयाव दोनसै मम' जानोसै बिराद गरम जिरायनो हागोन नैबेनो आं मम' जाग्राया दखाना बेनो आरोना मम' डिअक्सन दे एक प्लेट दे थ' नोंथांमोन बाइक सालायनानै माने बिराद दै गांबायमोन आरो आङो बेखायनो दै लोंग्रोसै र' बेनिफ्राय बब मार्लि मोनाव थांगोन बब मार्लिखौ सोर देखायगासिनो आङो दायो मम' जाग्रोना लानोसै माने बिराद ओंखाम उखैबाय आरोना ओंखाम जायासै आं न'आव मम' जानोसै दायो थ' नोंथांमोन मम'आ बेनो दायो जानोसै आङो मम' थ' यार नोंथांमोन मम' जानोसै दायो मम' मिथिबाय मम'आ आंनि फेभरेट मम'आ आंनि फेभरेट नै बिराद गुदुं खोमा गुदुंथार खिन्थु दीदी अंडा पुश डिअक्सन दुटा पनीर दे दाउदै पुश जानोसै दे दाउदै पुश थ' नोंथांमोननि आन्डा पुस माने दाउदैनि पुस आरोना बेखौ जानोसै मम'आथ' जाखांजोबखांबायानो नै एसेल'सैसो जाजोबसै आं बेखौ तामाम ओंखाम फैखादोंमोन नोंथांमोन नै बेनो आन्डा पुसआ माने आंनि फेभरेट आरोना गुदुं गुदुं जानांगौ बेखौ होमबासो मोजां नाङो टेस्टी और मोमो बने थ' यार नोंथांमोन दायो माने मम' जाखांबाय आरो दायो आङो बब मार्लि मोनाव थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो बब मार्लिया सोर थ' नोंथांमोन आं माने बब मार्लि मोना न'आव मोनफैबाय मिथिबायना बाइकखौ दोनबाय आङो बाइक दोननायखौ नोंथांमोननो खिथायासै दायो बिथाङा गोबां माने खामानियाव बेस्थ' आरोना नै नायनो हागोन बब मार्लिया बेनो मिथिबायना नोंथांमोन बर'नि बब मार्लि आरोना माइ फानहरदों र' माइ बेसेबां फानहरदों माने मनाव बेसेबां रनजित किमान itu नै माने बिथाङा लिरदों आरोना बसा मालाय बसा इसेसो दोङो बसा इसेसो दे आयं दं आरो आयं मनाव बेसेबांनि फानहरदों माइखौ खिथाहरदो मादाम माइआथ' रनजितआ सारि 590 माइसालिया 40 नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नै दा बिसोर माइ लाखियो आरोना माइखौ फानहरबाय दायो दा बेनोसै नोंथांमोनाथ' सिनायबाय बब मार्लिखौ बब मार्लिया बेनो मिथिबाय नोंथांमोना सिनायनानै गोदान नाम दिगासिनो बब मार्लि थ' नोंथांमोन बिथाङा माने मिउजिकखौ दामखांनानै माने गावनि माइ फाननाय न'निफ्राय माइ फानदों आरो जेनेबा बिस्रा माइ लाखियो नालाय बेखौ फानहैदोंमोन दा एक्सपर्ट खालामनानै दोनलांदों नोंथांमोना नायनो हागोन नै बेनो आरो बेना हम स्टुडिअ बब मार्लि मिथिबाय हेल' गाइस दैमु बसुमतारी चेनेलाव जाय नायदों
भिउवार्सफोर मानानै थाबैनो जागोन थाबैनो गाबोनहालागै आपल'ड होनायनि खोथा दं आरो ना गाबोननो होगोन गाबोन जाबाय नोंथांमोना गाबोन मंगलबार ना मंगलबार गाबोन खै तारिख गाबोन तारिखआ 12 ना 13 थाय बावलायलांबाय आं 13 नामाथाय गाबोन दा फिल्मखौ JDX मिउजिकआव आपल'ड होनाय जागोन एक्चुअली दा लिंक होनानै होगोन आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय बेयाव डाइरेक्ट थांनानै नायनो मानानै बुङो एक्चुअली आं टाइटेलखौ इंलिशावसो बुंदों आरो ना गेम अभार बड' सर्ट फिल्म आरो ना पुरा एक्सननि जागोन दा नोंथांमोना नायनानै माबोरै मोनो माबोरै मोना खोन्थाहरबानो जाबाय आरो ना कमेन्टआवहा जे माबायदि जानांगौ माबायदि जानांगौ सोरबाथ' गाज्रि मोनो सोरबाथ' आनलाइकबो हरगोन सोरबा लाइनबो हरगोन बिदि थाखायो बारो ना न' प्रब्लेम बारो थेवबो नोंथांमोना नायनो सेस्था खालाम आरो ना एनार्जि लागासिनो बे बिजों एनार्जि लानाय खामानिखौ मावो माने खामानि मावबाय थानाय समावहा एक्चुअली नांगौ जायो एनार्जि ओंखायनो आं बे नंगौ बुस्थुखौ लायो आरो ना बेनोसै आरो ना नोंथांमोन स्मल होम माने स्टुडिअ आरो नोंथांमोना नायनो हागोन पार्सेलबो फैदोंमोन आरो ना आं एक्चुअलीखौ दाबो आनबक्सिं खालामाखै मबाइल सोना मासलै बिलाय बियो बिराद डेन्जार बुस्थुलै थ' नोंथांमोनाथ' बिथांनि बब मार्लिनि हम स्टुडिअखौथ' नुखाबाय बेजों लोगोसे बिथाङा माने माखासे फिल्म दायो एक्सपर्ट खालामगासिनो दङ गाबोन नुनो मोनगोन नोंथांमोननो आं डिसक्रिपसनाव होनाय जागोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै डाइरेक्ट चेक खालामबानो जाबाय माबाफोर बुंनो गोनां दं नामा नोंथां नामखौ डेन्जार दिमायाव नों आंखौ बब मरलि लाइक खालामनो एसे साबस्क्राइब खालामनो थेंक इउ भिडिअखौ नों इन्डिं खालामसै नामा इन्डिं खालामनोसै अके दा थ' बिदिब्ला नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थागोन लोगो मोनफिनगोन जय बर' हारिनि जय हिन्द